गोरानि मोथों आवा ताथोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दिनै मोखां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आवा ताथोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दिनै मोखां ओंसेथों जोंना फालै जानाय रं दाख्लिल' गमरै थांखा जोंना थोंगै दांनाय रं लफानि सोरां मोलांखा दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय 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 दिनै माथाय न' मार'नाय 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 आयके चुबा चलेनाय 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 नाजिला बेल अरो फाइ सफायलायजाक सिनि बुबाग्रानि नाहरमुं सिनि बुबाग्रानि जे थानसा अ थानसाना तैनो तिनि अरो प्राय 40टा परिबार अ परिबारो जों दूर तो दूर खाइलायखा नग नग थांगै सिनि बुबाग्रानि ककपि लायखा बुसकांनि जे सिनि थानसा अ थानसानारि फ्रेवैनो जों तिनि अरो नाजिला बेल जत सिनि किल्ला ब्लक कमिटी YTF TWF जत तिप्राम थामिलिवै जों तिनि अरो जागा प्राय 40टा फेमिलियाव जों नग नग थाङै दूर तो दूर खाइलायखा एकटाइनो मेसेज जों सिनि बुबाग्रानि बनि याकटैनो जों बुसकांगो यगनाय अ थानसा बनि जे नाहरमुं अ थानसानो तैनो जों तिनि प्रसार खाइलायखा आइनबां जत खातंजाक अ नाजिला बेल गामिनि जत खातंजाक बुबाग्रानो जतनो खातंगैनो सापर्ट खाइजाक जों तिनि अरो जतनो साइमाखा जत सिनि लगे तंगो बुसकांगो जों तै बम हाइखेनो विभिन्न रिजनल कमिटीआव थाङै जों दूर तो दूर कैम्प खाइनाय अम हाइखेनो सिनि सलाय तंनाय जतनो हामबाय।